दिल्लीयाव थांजाक तिप्रामथा पार्टीनि टीम बुबाग्रा प्रदोत किशोर देबरमानि तैफांबाय तिप्रामथानि मंत्री एमएलए एमडीसी रक তিনি মালাইকা বিজেপিनि सेंट्रल प्रेसिडेंट ताई केंद्र सरकारनि शाखा मंत्री जेपी नाड्डा एबा जगत प्रकाश नाड्डा बाय बबाई मालायै दाति दाति खाई त्रिपुराव बिहारनि हाई स्पेशल इंटेंसिव रिविजन न इलेक्टोरल रूल न इम्प्लीमेंट खालायनायनि आबै बाक्सा तिप्रासा एकॉर्ड न चल खालायनायनि कग्रक न थाङै साइका ताई बसकांनि लोकसभा इलेक्शननि सिगां न इम्प्लीमेंट खालायनायनि तिप्रासा लोकरकनि बागै हनै थाङै मालाय लेखा जुदा जुदा सानमुं रक न तुई सामबाय बाक्सा न बांलादेश नि बखाक्तै जेथैखे भारता हाबै तंमानि इलिगेल खायै बरनो कासुइमानिया हंके और भारत हागतनि बरफ बांथे बसंनि लुकुरक सातक जागै तंखा कग्रक न बुजिरै सावै खोनारोखा सालनि पान्डाव बुबाग्रा प्रदुकिस देरमन तिफांबाय तिप्रामथानि लिडार न कारि बाहायनो मानजाखा ईस्ट त्रिपुरानि एमपी कृति देवी देबबर्मन मालाय मुंनो तुई नासिगै नायखा हंके महाभारतनि चबाव श्री कृष्णनि रोल हाई खलाई दङ बुबाग्रा किशोर देबबर्मा तामनि हिनबा केबेंनाय बदल जेसेकपानो साथों जेसेकपानो ओंथों मान थाइनो साननानि बागै सोकाङै थांमानि ताई जराव नांमाबाय बाक्सा कक साइमानि मांफ्लिनो नायखे केंद्रनि बा हास्तेनि बीजेपी खरकसानो तैयावै केंद्रनि बीजेपी खरकसानो तैयावै आलादा खाई मालाय मानि मालाय मुंनो जुदा अंखा हनै खाकायखा राजनीति न तै सिगां नुदों बदल